बेलासि टाइमाव माने नैबे बाजैनि न'आ माने अखा सेरोमोन दा बेखौ जोंनि बिपिएफनिफ्राय दहाय फुङाव नायफैनानै जोंनि 9 नं बनरगाव समस्तिनि जोंहा जानो गोनां गोदान केन्डिडेट बिपिएफ पार्टीनि श्री मानव गोनां कुमुद चन्द्र नार्जारी बिथांनि अननायाव त्रिपाल गांसे होफैनाय जादों आरो दा आंहा बेखौ जेखौ लुगैदों बेखौ मोनदों नालाय कुमुद नार्जारी बिनिफ्राय होफैनायखौ आं आजावबाय गोदो दा दहाय रायथिनाय बायदियैनो आं बिबोनां जायो जोंहा बेखौ बिबोनां जानायखौ आङो गनायना लादों दे जागोन दे खुलुमबाय मानगोनां रायजोफोर इन्ट्र भिडिअआव जायखौ नुदों बियो बनरगाव कन्स्टिटुएन्सिनि आन्डाराव थानाय दलापारा गामिनि माखासे सुबुंफोरनो बिपिएफ दोलोनिफ्राय मानगोनां कुमुद चन्द्र नार्जारी केन्डिडेट अफ 9 नं बनरगाव कन्स्टिटुएन्सि बिथां सारनि अननायाव बे त्रिपालखौ बे न'खरफोरनो राननानै होनाय जादों। जिहेतु बार अखानि बोथोर बे समाव बेफोरनि गोनांथि जायो बेनिखायनो बे नुथायनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनो जे मानगोनां कुमुद चन्द्र नार्जारी सारनि सुबुं अनफावरि हाबा मावनायखौ बेनिखायनोथ' बिपिएफखौ मोजां मोननानै कुमुद चन्द्र नार्जारी सारखौ मोजां मोननानै 9 नं बनरगाव कन्स्टिटुएन्सियाव लोब लोब सुबुंफोर फैगासिनो दं। नाथाय इउपिपिएलआ बेबादि खामानिखौ मावनो हायाखै प्रमद बर' बिथाङा बेबादि खामानिखौ मावनो हायाखै बिटिआर सरकारा सरकाराव थानायावबो बेबादि खामानिखौ मावनो हायाखै इउपिपिएल दले বা বিজেপি দলে আমার 9 নং বনরগাঁও কনস্টিটুয়েন্সিত তেনেকুৱা ধৰণৰ কাম কৰা আমি দেখিবলৈ পোৱা নাই। এই 9 নং বনরগাঁও কনস্টিটুয়েন্সিত বিজেপি বা ইউপিপিএল জিৰ' হ'বলৈ গৈ আছে পুৰা কাটাং এই সমষ্টিত ইউপিপিএল আৰু বিজেপি 1% নাই সকলো ব্যক্তিয়ে বিপিএফ সমৰ্থক বিপিএফखौ मोजां मोनग्रा गोजा।